हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो जोङो थांनो नागिरदों जाहैबाय बहाय मोनसे आलादा लकेसनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय ओमफ्राय आंजों सेराव दङ जाहैबाय लोगोफोर दा बिसिनि रुमावनो दंफैयो आङो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर दा आङो बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलावहाय भिडिअ आपल'ड होनो हायाखै मानो होनोब्ला 2 बोसोरनि मोनसे भिडिअआ कमिउनिटि गाइडलाइन नांफैदों दहायसो माने आं मोनसे भिडिअ आपल'ड होना दोनखाबायमोन ओमफ्राय बेखौ पाब्लिकबो खालामनो हायाखिसै आं सप्तासे नेनांगौ जाहैबाय बेंज्लाय नार्जारि लाइभआव फैगासिनो बेवहाय नोंथांमोना नायहैनो हागोन बे बिथाङा आंखौ दोनफैदों जाहैबाय बेहा खामानि दङ बेयो थांफिनसिगोन बिथांनाव दङ नै दायो दा बिथाङा आंखौ लांनो फैबाय बेजों थांफासिगोन ओमफ्राय बे थांफिनसिगोन खामानि मावनो दे बिदिब्ला फाइनालि सफैलायबाय लोगोफोर सागोरावनो होसोबाय बिथांखौ दा दिनैहाय जोङो गुबुन लकेसनावहाय नोंथांमोननो देखायगोन मैयानि लकेसना ओरैजोंमोन हनै ओमफ्राय दिनै जोङो ओरैहाय जाहैबाय आंनि लोगोफोर दा दुगैगोन र' बै मानसि जमायाव थांबा दुगैगोन होद गलेरफोरसो दं नामाब्रा नै लोगोफोर इदिखौ थफ्ला खाथ'मान माला गानला बुहुदनाबो साबसिनो हानो खाथियाव नंगौ नामा बिबार बायदि जा मोजां दङ नै आइलेण्डखौ देखायनि लोगोफोर आइलेण्डआ जाहैबाय बैनो हनै बहाय एसे गावलाबो नोंथांमोननो देखायनि नै बेनो माने बेयावहाय जाहाजजोंसो बारलांनांगौ ओमफ्राय दा दैज्लां बोथोर नालाय बेनिखायनो थांनो एलाउड होथ'वाखै पारमिसन गैथ'वा बेयाव थांनो दैया दाउफानो देरब्र'बायोनो बिनि थाखायनो थांनो एलाउड गैथ'वा ओमफ्राय हुस गाखोफैबाय जुथायाव गलेरफोरसो दंना मांलाय लाङोलै आं आथिङाव सांखामना बोलांला गिलायलाङा आंथियाव दुगैनो बेसे गोथौ जायोफालाय ओरैलाय दोबैलांजोबगोन नामा मानसियालाय लागाव साल्ला खेरा नोम्मा खियाखै सिंसु होसोबो होबोबाय होद मानसिखौनो बोलांगोनलै इयो बाला गोजा नामा अन्थाइ गैया दानखानसो ना मोनो साला 15 फुट 16 फुट फैखायो दैनि बाखोफैनाया बबेयाथो बिदि दोहौ जाबाय थायो बारजोंनो जायोना मायो होबोगौ हनै गोगोमनो लागावबोबाय हनै गोगोमनो वा होखावबोखायो नै 20 फुट गाहाम गोजान फैखायो दैया बैयावसो ओमफ्राय दा बै फरेननि सिख्लाफोर दुगैनायावसो दुगैगोन ज'नो सालाखौ वाव फारौ जरा नुलायबाय नै आंहाबो थाबैनो जुलि जासिगोन कैसा लगा मेरा मजाक नै समायना फारौ जरा नै जरासे खाखाव होलांबाय सान्दुङा ओरैबायदि थिंखा होमब्लाबो सागोर सेर बेरायनो बायाखै दे ओइ सोमाला थानै जिबा जुथाया फारसे साखोफैबाय ओरैबायदि खावदै दङ सानफ्राव हायो खावदै ना मा होनो बेखौहाय बुहुद साफिनो हायैया उन्दैफोरनो गानहोला मोखाङा खामखासिगोनलाय दिनैहाय सान्दुङाव बेरायनाया दाख्लै खामनायनिफ्राय सोंहाबना नुखायो मानसिया
मोजां नाय हिराफोर नुनो हागौ हिरा लागावनो हिराफोर जाखांना थाफैनो हागौ अयथासार दं नैबाव खावदै ना मा होनो बिदिखौहाय जा मोजां मोजां कालारफुल दं नै ओरैबो आसामाव सोरबा बेयावला खनना लांजोबगौ आंखौ दै गान्दु ओरैबायदि साइज नै आं दाख्लै भिडिअ बानायफैनाया नैबेयावनोमोन बे एरियानो बैयाव हाबनानै भिडिअ खालामदोंमोन आङो ओमफ्राय बेखौनो बुंनो जाहैबाय फिल्म शुटिं खालामग्राफोरनि गेस्ट हाउस बेयावनो थाफैयो होननानै बुंदों फिल्म शुटिं जायोब्ला ओरैबायदि मोजां नुदों दै गान्दु बुसावनाया नोंथांमोनाबो जुदि बेरायनो गोसो दङब्ला बेवहाय जानुवारि फेब्रुवारियाव फैनो हागोन माने ओरैबायदि मोजां साजायना होयोनो माने कालि फुजा बायनायनि उनावनो ओमफ्राय बै आइलेण्डआव थांनो मोनगोन जाहाजजों ओमफ्राय बेयाव ससे ब्रिज बायदि बानायना होयो पाम्प सोग्रा ब्रिज लाबोनानैहाय बै बक्सिं गेलेग्रायाव ओरै राउन्ड होयो दा बेफोरबायदि साजायनानै होयो ससे गोलाव गैयालाबो माने 1000 फुट 1500 फुट बिदि गोलाव ब्रिज बानायना होयो दै सायावहाय पाम्प सोग्राजों बेयाव थांलाय फैलाय खालामनानै नोंथांमोना मोसानो हागोन नै बेबायदि आं ससे दिन्थिनो नोंथांमोनहाय नै बेबायदि आरो बेवहाय होयो आरो बिदि खालामनानै होयो जोबथा इन्टारेस्ट मोनो बे दै गान्दुजोंहाय ओरै जालायो आरो बे ब्रिजआ ओरैथ' नोंथांमोना नायदो मेंबाय दे लोगोफोर नोगोद ओरै दङ जाहैबाय आंनि लोगोफोर दा बिथांमोनानो बेरायहोफैदों सानैयालाय बोरै थांबाय ए बै मानसि जमायावसो थांगौलै अभी पानी में घुसनी नहीं देता है वहाँ से पानी में हिंदी से रायलायफ्लां लांबाय मासनो दा दैयाव ओंखारनो होआ लोगोफोर माने दैया एसे गोथौयैनो दङ नों जेरबासे गोदनासेयाव थांब्रबना लाला नों फैफिननो हाया गान्दुआनो नोंखौ लांगोन बेनिखायनो दैयावहाय ओंखारलाबायनो होआ नायगासिनो नायो हनै बैसोर गस्ला गोथां गाननायफ्रा बिसोरो डिउटि होग्रा ओरैबायदि समायदों नै ओमफ्राय बैबायदि गारि फिसा दङ बेखौ सालायनो मोनगोन नोंथांमोना बैलाय बेयाव दं नै सालायनो बिनांगौ जाबायलै बेसेबां लागोनथाय सोंनायनि आं लोगोफोर गरायबो गाखोनो मोन नायनांगौलै गाखोफेरै बुस्थुफोरखौहाय नङाबा जाया गोरलैफोर गेलेग्रा माबा माबि दंलाबायो बे बाबुमोन नानिमोन उन्दै नायदोंब्ला आइ आफामोनखौ लेंबो बेवहाय मोजां गाखोनो मोनो गारि फिसाबो गाखोनो मोनो बिदि सालायनो मोनगोन लोगोफोर बेसे लायोथाय आं सोंनायनि भैया फीस कितना लेता है उसका 200 हो गया भाई 200 नो हाँ 200 फाख्रिसेयाव कितना है 200 एक आदमी का अच्छा सासेयाव 100 नो सालायनायनोसैलां हम लोग चला सकते हैं ना हम लोग चला सकते हैं साथ में रहते हैं सलायनायनोसै नामा लोगोफोर 100 थाखा लोंनो गाखोनायनोसैलां ट्राइ खालामनायनांगौ बै गोजाखौसो लानांगौ ने गोजाखौनो ला गोजाया साबसिन एरिया अभी मजा आएगा ना बुंना होदो दिनै फार्स्ट टाइम ट्राइ खालामगोन Wow! Very dangerous!
माथो लोगोफोर मजा आया जोबथा इन्टारेस्ट गेलेनोहाय आं हारसिं सालायनो रोंबावला साबसिनबावसो नैखौ ओरै नारलानो खानो हेन्देलल' थिग लानांगौ ओमफ्राय हेन्देला जोबथा गोरा दै बेयो नोगोद बोखियो ओरैनो बेखौ जोबथा गोरा हमनांगौ ओंखारबाय लोगोफोर फार्स्ट टाइम दिनैहाय ट्राइ खालामबाय गाखोनायबाय नोंथांमोनाबो बेयाव फैनोब्ला जोबोद बायदि बायदि गेलेनो मोनगोन नाथाय दा सिजन नङा कब से सीजन होता है 25 इस महीना का 25 तारीख से शुरू 100 थाखा लाबाय लोगोफोर बेयाव सालायनायनि ओरै गिदिंआं फैबाय खनसे ओमफ्राय बैसोखौ लाबोदों अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअआ गोलावद्राय जाबाय बेनिखायनो पार्ट 2 महरै लानानै फैगोन नेनानै थाब्लानो जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो